लोगोफोरा न' सिङावसो दं नालाय खोमसि आरोना ओमफ्राय बारा स्रां स्रां नुनाय नङा कारेन्ट थाबाबो साफा स्रां नुवा आरोना लोगोफोर खोमसि खोमसि नुयो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरोना दाननाङा लोगोफोर नायलांबानो जाबाय बेनोमोन आरोना लोगोफोर आं भिडिअ लाबोनायनि जाहोना आं बिराद दुखु मोनदों आरोना माने आं गाबदोंबो आरोना गोरबोजों माने मा होननानै आं माबागोन सानदों आरोना बुंबावगोन ओमफ्राय माने दुखु मोनदों आरोना आं बहुत दुखु मोनदों माने जोङो माने दुखियाबाबो जोङो जानो गैयाबा न' बां लेथ्राबाबो जों बहुत खुसियाव थायो आरोना मिनि खुसि इन्टारेस्टआव थायो आरोना जोङो नोंथांमोनाथ' नुखायो जानो हागौ जों माबायदि इन्टारेस्ट थायोना मानसिया जे जानो गैया दुखिया होनबानो जे राननानै थायो बे नङा आरो नोंथांमोना नुहुरानो जे जोंखौ लेथ्रा माथ्रा होननानै साननो हाया आरोना नुनानै जेनेबा न'आ साथा बेरा जानो हागौ आरोना जों साब सिखुन जोंनि साब सिखुन जोंनि जानाय लोंनायखौ जों मिथिगौ नोंथांमोना मिथिया जेनेबा थिग बिदिनो आंनि दाख्लै बोराइ आंखौ बिसिनानिफ्राय नाख्लायनायाव आंनाव माने बुंहरदों आरोना बिथां आं नामखौ दा बुंनोसै ओमफ्राय आरो आब' सासे जोंना आब' लक्ष्मि दैमारि आब'आ बिराद माने दुखु मोननाय फोरमायदों आरोना आंनि सायाव आगै ओरैनोसोना खसा जामारखो जों हले नोंनि भिडिअ नायनाया बिराद माने सानबाय थादों आगै मा जामारदों होननानै बुंदों आरोना बे आब'नो आं फिननायखौ होगोन दा खसाना मिसा आरो मबाइल गारख्रुबनाय भिडिअ होनायावबो आब'आ आंनो कमेन्ट हरखादों आरोना बिदिनो बोराय नाख्लायनाया आंखौ बिसिनानिफ्राय नाख्लायनायाव मोनसे कमेन्ट फैबावदों आरोना खायफाया होनदों बा मोजाङानो होनदों खायफाया होनदों माने खामानि गैयि एक्टिं जायाफ्रामानो बिदिफोरबायदि होनलाबायदों आरोना जेबो नङा बादिफोरखौ हरनायखौ आं गाज्रि मोनाखै खिन्थु आं आंनि न' बां मुगैदों आरोना आंनि देलायनाय फारसे बुंदों आरोना बेखौ आं बुंनोसै आरो नोंथांमोना गाज्रि मोननाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय जेनेबा जसिना मुरमुर आरोना जसिना मुरमुर बेना प्रफाइलबो गैया बिथाङा आंनो बुंहरदों आंखौ बे मेसेजनि गेजेरजों नायनानै माने होनदों आरोना न' बाङानो नायजाया इसिबां लेथ्रा ओमफ्राय साख्रानि हिन्जावाबो हाया देलायनायखौ नायजाया बेफोरबायदि होनदों आरोना नोंथाङा साननानै नाय नोंथांमोना गाननाय जोमनायनि फारसे देलायनायनि फारसे जानाय लोंनायनि फारसे नोंथांमोना बायना हरनांदोंना नों आंजों रिलेसनाव दङना नों आंखौ मिथियोना नोंथाङा बिथाङा हिन्जावसोना हिन्जाव मानसिसोना हौवा मानसि आं बेखौ मिथिला बिथांनि आं प्रफाइलबो नुवाखै गैयाबो नोंथाङा नायदोंबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मा साख्रियालनि हिन्जावाल'सो देलायनो मोनो नामा जों माने दुखिया होननानै दुखियानि फिसाफ्रा जों देलायनो मोनला नामा दुखियानि हिन्जावफ्रा देलायनो मोनला नामा मानसिखौ समायना नुबानो जे लिपस्टिक एसे लाबानो फोथा सिन्दुर लाबानो खायसे समायनाखौ समायना नुखायो आरो फोथा सिन्दुर लाबानो लिपस्टिक लाबानो जे देलायनांगौ जायो बे नङा आरोना नोंथाङा बुजिना नायबानो जाबाय नोंथाङा जानो हागौ मालाय दुइटाला तिनटाला मार्बल थायो जोंथ' नोंथांखौ नुनोबो थाङाखै नोंथाङाबो आंखौ नुनानै बुंनो हाया आरोना जोंनि जानाया माबायदि थानाया माबायदि दङ जोंना साथा बेरा न'आनो खिन्थु जोंनि जानाय थानाय साब सिखुनजों नोंथाङा रुजुनो हाया आरोना बुंनो हाया नुनानै जों माबायदि साफायाव थायो जों माबायदि जायो माबायदि लोङो माबायदि इन्टारेस्ट थायो जोङो दुखिया जानो हागौ न' बांखौ नुहुरनानै जोंखौ नुहुरनानै नोंथाङा दुखिया जानो हागौ खिन्थु जोंनाव ओंखायनो आं सानो आरोना बयबो साब सिखुनाव थानांगौ देलाय मालायैनो थानांगौ गोसोआ थिग थानांगौ आरोना जोंना आब' लक्ष्मिया आंखौ बिनानाव असे बायदि सानोबो जानो हागौ ओंखायनो आंनि भिडिअफोरखौ नायना कमेन्ट हरो आब'आ ओमफ्राय बुंहरदों बिथाङा बिराद दुखु मोननाय फोरमायदों आरो मा जामारदों आगै बहुद जों भिडिअ नायग्राफ्रा सानदों होननानै बुंदों आरोना आब'आ आब' आंखौ बिसिनानिफ्राय नाख्लायनाया नंमारगौ आरोना हौवाया आंखौ बिसिनानिफ्राय नाख्लायमारदों जों बहुद थिमालियाव थायो आरोना आब' जों जानो दंबाबो गैयाबाबो जों बायला जिलायाव थाबाबो जोङो बिराद खुसियाव थायो इन्टारेस्टआव थायो जोङो ओमफ्राय थिमालाव थाबाय थायो नोंथांमोनाथ' भिडिअ नायनानै नुबाय थाखायो जानांगौ आब' आरो बयबो लोगोफोर आंनि नायग्रा नोंथांमोन जों बहुद खुसियाव थायो आरोना इन्टारेस्टआव थायो जों माने धेमालिखौनो खालामलायबाय थाखायो आरोना आंना बोरायाबो ओमफ्राय बिदियावनो आंखौ नाख्लाय हरमारथारदों आरोना गाहायाव आं गोग्लैनानै जेबो दुखु मोनासै आरोना सादों एसे होमबाबो जेबो जायासै आरोना बेना धेमालियावनो नाख्लाय हरदों आरो आंखौ ना बे आब' मबाइल आरो बुख्रेबनाया आब' बेफोरबो जेनेबा जेबो नङा बेफोरो
जों भिडिअ खालामनासो खालामखादों आरो ना आब'। नोंथाङा आंखौ बिदि खालाम होनना साननाङा, आंनि हौवाया बिदि खालामा, जों बे खुसियाव थायो। ओमफ्राय इसोरनियाव जोङो बेखिनिया दं आरो अनलायनानै ना आब'। गासिखौबो जों बिदिनो भिडिअ खालामनो होननानै कमेडि खालामनानै खालामदों आरो ना आब'।